खुलुमबाय नोंथांमोनखौ सानसेयारि रादाबाव बरायनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दं नोंथाङा जुदि निउस खोनासंनो मोजां मोनोब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला खारन बे चेनेला गोदानसो बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ थावदो बिदिब्ला दिनैनि सानसेयारि रादाबखौ आं फोसावलांसै गिबि खौराङावनो दङ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCआ क'क्राझाराव नार्सिं हस्टेलनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCआव सावस्रि खोन्दोखौ गोख्रों खालामनो आरो नार्सिं सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय BTC सरकारा समबारखालि अन्थाइ खाम्फा गायसनो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCआव सावस्रि बिथिंखौ गोख्रों खालामनो आरो नार्सिं सोलोंथाइखौ जौगाहोनो नाजानायनि मोनसे बाहागो महरै BTC सरकारा समबारखालि क'क्राझारनि हेलेना गायदे बसुमतारी GNS नार्सिं स्कुलाव गंसे नार्सिं हस्टेल लुफुंनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों बे अन्थाइ खाम्फाखौ BTCनि सावस्रि सिबिथायनि मावफुं सोद्रोमा EM देरहासात बसुमतारीया बेखेवनानै होयो बे मावथांखिनि थाखाय 3 कौटि रां खरसा जागोन होनना साननाय जादों आरो बेखौ रांखान्थियारि बोसोर 2025-26 नि थाखाय दाथाय जौगाथाय मावथांखिनि सिङाव बानायनाय जागोन बे गायसननाय हाबाफारियाव मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म BTCनि MCLA दानेश्वर गयारी BTC सावस्रि बिफाननि बिथोनगिरिजों लोगोसे सावस्रि बिफाननि गोबां मावख'गिरि आरो मावफारियाफोरा बाहागो लादों थांखि लानाय नार्सिं हस्टेला नार्सिं फरायसाफोरनि थाखाय साबसिन थानायनि खाबु होगोन आरो ओनसोलाव सावस्रि जोथोन सोलोंथाय आरो सिबिथायफोरखौ बांहोनायाव मैखोम बिफाव लागोन नैथि खौराङाव दङ शहीद गोजौ फरायसालिनि साखाथियाव NH36आव गोख्रै खारनाय गारिया सानै थाबायग्रा सुबुंनि जिउ खहा 32 नं माहारियारि राजा लामायाव जानला मानला गोख्रैथिजों खारनायनि जाहोनाव फानिकायथि शहीद गोजौ फरायसालिनि साखाथियाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जायो जेराव सानै थाबायग्रा सुबुंनि जिउ खहा जायो आरो गुबुन सासेया गोब्राबै जोखोम जायो जायनि जाहोनाव ओनसोलनि सुबुं माहारिया दुखु आरो रागा जोंखांहोयो बे जाब्रबथाया बेलासिनि 3 रिंगासो समाव जायो जेब्ला AS02 AFV 5099 रेजिस्ट्रेशन नम्बरनि गंसे Hyundai भेनुआ गोख्रैथिजों गारि सालायनायाव कन्ट्रल खोमानानै लामा सेरजों थाबायबाय थानाय 3 थाबायग्रा सुबुंफोरखौ सौग्रावो नुगिरिफोरा दाबि खालामदों दि राजा लामानि मोनसे बाहागोआव जेराव थाबायग्रा सुबुंफोरा थांलाय फैलाय खालामो बियो गारिखौ जानला मानला सालायदोंमोन बे जाब्रबथाया गाज्रियै गोहोम गोग्लैदों जायनि जाहोनाव 3बो जोखोम जादों सुबुं समाजनि सोद्रोमाफोरा जाथायथिलियाव थांनानै मदद खालामनो थाखाय जिउ खहा जानांनाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय बरघाट बायपास SIIMS देहा फाहामसालिसिम लानानै थाङो दुखुनि बाथ्रा दि जोखोम जानाय सानै सुबुङा जिउ गोमायो थैनाय सुबुंफोरखौ खथानि गावनि थागिरि रुंसारि मतिउर रेहमाननि फिसाज्ला 42 बोसोर बैसोनि रेजिमुल हक आरो नगाव पुलिस थानानि सिङाव थानाय हाथिगावनि बिरेन लस्करनि फिसाजो 19 बोसोर बैसोनि फुजा लस्कर होननानै सिनायथिनाय जादों बिसोरनि नखरफोरा जोबस्रांदों आरो सुबुं माहारिया बिसोरनि हरखाब थैनायाव दुखु फोरमायो थामथि जोखोम जानाय सुबुंखौ मनिउर जामाननि फिसाज्ला ताहिरुज जामान होननानै सिनायथिना मोननाय जादों बिथाङा गोब्राब जखम जायो आरो फाहामथाय लागासिनो दं देहा फाहामसालिनि सुलुंनिफ्राय खौरां मोननाय बादिब्ला बिथांनि हालोदा जोबोर गोब्राब हालोदाव दं बे जाथायनि उनाव थाग्रा ओनसोलफोरनि गेजेरजों खारनाय माहारियारि राजा लामायाव गोख्रै गारिनि सालायगिरिफोरनि जाहोनाव जानाय जाब्रबथायनि अनजिमाखौ लानानै रायजो राजाफोरनि रागा जोंखांनाया बांदों थागिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला NH36आव जानला मानला गारि सालायनायखौ गले गले नुनो मोननाय जादों जायनि थाखाय थाबायग्रा आरो दावबायारिफोराबो समान खैफोदाव गोग्लैनो हमदों बे जाब्रबथायनि जाहोनाव फिन खेबसेबाव ट्रेफिक आयेन आब्रुथिखौ गोख्रों खालामनाय फरायसालि आरो थाग्रा जायगाफोरनि खाथियाव गोख्रैथि होबथानाय राहा फसंनाय आरो सांग्रांथि गैयि गारि सालायनायनि थाखाय साजा होनायनि दाबि दैखांनाय जादों जायगानि सुबुंफोरा थाबायग्रा सुबुंफोरखौ रैखाथि होनो थाखाय साबसिन दाथायफोरनि दाबिफोरखौबो गोदानै खालामफिनदों जेरै राजा लामाफोरनि मुखुब बाहागोफोराव फुटपाथ आरो सांग्रांथि नेरसोनफोर थामथि खौराङाव दङ शिबसागरनि स्ट्रीट प्लेआ उन्दै बैसोआव हाबा जानायनि हेंथायै खौरां गोसारहोयो जिल्ला खुंथायनि हेफाजाबजों गथ'सा हाबा उदां भारत केम्पेइननि सिङाव शिबसागराव सांग्रांथि हाबाफारि लानाय
हादरनामै गथ'सा हाबा उदां भारत केम्पेइननि बाहागो महरै मंगलबारखालि शिबसागराव थानाय जिल्ला कमिशनार मावख'नि लांगोनायाव उन्दै बैसोआव हाबा जानायनि हेंथायै सांग्रांथि लाबोनो आरो हिन्जावसाफोरनि मोनथाय आरो सोलोंथायखौ बांहोनो थाखाय मोनसे स्ट्रीट प्ले खुंनाय जायो। बे हाबाफारिखौ बेटी बचाओ बेटी पढ़ाओ स्किम आरो शिबसागर जिल्ला खुंथायनि हेफाजाबजों शिबसागर जिल्ला समाज अनसाय बिफाननि संकल्प आइजो गोहो मिरुनि नाजानायाव खुंनाय जादों। बे सांग्रांथि हाबाफारिनि थांखिया उन्दै बैसोआव हाबा जानायनि खहागोनां गोहोम आरो गथ'साफोरनि मोनथायखौ रैखाथि होनायनि गोनांथिनि सायाव सुबुंफोरखौ फोरोंथाय होनाय। बे स्ट्रीट प्लेखौ शिबसागर आरबासागर इन्टिग्रेटेड चाइल्ड डेभलपमेन्ट सार्भिस ICDS प्रजेक्टनि सोद्रोमाफोरा दिन्थिफुंदों। गोरलै सावरायनाय गोसोआरि नुथायफोर आरो गोहोगोरा खौरांफोरखौ बाहायनानै दिन्थिफुंगिरिफोरा उन्दै बैसोआव हाबा जानायनि सोलेरारि गोसोआरि आरो समाजारि फिथायफोरखौ फोरमायदों। बे थुनफावथायाव हिन्जावसाफोरनि सोलोंथायनि गोनांथिखौबो नोजोर होनाय जादों आरो नखरफोरखौ गथ'फोरखौ देरनाय, सोलोंनाय आरो उदाङै गाव गावनि इयुनखौ थि खालामनो थुलुंगा होनाय जादों। बे हाबाफारियाव गोबां गागि मावख'गिरिफोरा बाहागो लानानै बे थांखिनि सायाव गोख्रों खुंथायारि हेफाजाब दिन्थिदों। नुजाथिनाय सुबुंफोरनि गेजेराव उफ्रा जिल्ला कमिशनार लुखमनि बरा आरो मीनाक्षी पारमे, लोगो कमिशनार निमाश्री दौखा आरो परिसमिता दिहिंगिया, जिल्ला समाज अनसाय मावख'नि उपमा सयकिया आरो रांखान्थि आरो एकाउन्ट अफिसार बिकास प्रतिम गगै बिथांमोनहाबो नुजाथिदों। ब्रैथि खौराङाव दङ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया भबानिपुर सरभगाव आइजो मुलाम्फा मोनगिरिफोरनो 10,000 रांनि सीड फान्ड रानना होयो। MMUA स्किमनि सिङाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया बाक्सा आरो भबानिपुर सरभगनि सा 55,000निबो बांसिन आइजोफोरनो गाव सोनारनाय आरो मान सन्माननि फारसे दावगालांनायाव हेफाजाब होयो। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया मंगलबारखालि बाक्सा जिल्ला आरो भबानिपुर सरभग ओनसोलाव गिबि मन्थ्रि आइजो इन्टारप्रेनारशिप केम्पेइन MMUA नि सिङाव जोलैपुन्जि होनानै हादरसा सरकारनि आइजो गोहो होनाय हाबाफारिखौ आरोबाव थुलुंगा होनाय जादों। मानास दावबायनायनि उनाव MMUA कारबां भबानिपुर सरभग सौहैयो, जेराव गिबि मन्थ्रिया 25,157 आइजो फालांगिरिफोरनो 10,000 रां गथायना होयो। बेनि सिगां सानसेखालि मानास विधानसभा बियाबनि सालबारियाव सा 30,700निबो बांसिन आइजो फालांगिरिफोरनो 10,000 रांनि सोलि राननानै होनाय जायो। बे हाबाफारिनि थांखिया आइजोफोरखौ फिसा फालांगि जागायजेननाय एबा गोख्रों खालामनाय, नखरनि आयखौ बांहोनाय आरो रांखान्थियारि उदांस्रिखौ मोनफुंनो मदद होनाय। बिथाङा बुंबावो दि MMUA स्किमखौ आइजोफोरनो गावनो गाव सोनारनाय थुलुंगागिरि जानो थाखाय नांगौ जानाय फोथायथि आरो राङारि मदद होनो थाखाय बानायनाय जादों। आइजो मुलाम्फा मोनगिरिफोरनि मिनिनाय आरो थुलुंगाखांनाया बिसोरनि मोजां आरो मानगोनां इयुननि मिजिंखौ दिन्थियो। बाथि खौराङाव दङ प्रागज्यतिष फरायसालिमानि फरायसा हानजा सारथिया गुवाहाटीयाव गोजां बोथोरनि जि-जोम गोरिब सुबुंफोरनो रानना होयो। प्रागज्यतिष फरायसालिमानि फरायसा भलन्टियारफोरा जोबोद गोजां बोथोरनि समाव फाथासिलनि गोरिब आरो न'-बां गैजायै सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय सिगांबोदों। प्रागज्यतिष फरायसालिमानि फरायसाफोरजों दाजानाय फरायसा दैदेननाय समाज सिबियारि फसंथान सारथिया गुवाहाटीयाव गोजां बोथोरनि रिलिफ हाबाफारि लानानै फिन खेबसेबाव समाजारि बिबान आरो अननायनि मोनसे थुलुंगाखांथाव बिदिन्थिखौ दिन्थिफुङो। 30 दिसेम्बरखालि सारथिनि सोद्रोमाफोरा जोबोद गुसु समाव एसे सुखु गोजोन होनो थांखि लानानै फाथासिल ओनसोलनि गोरिब आरो न'-बां गैजायै सुबुंफोरनो गुदुं जि-जोम रानना होदों। गोबां बोसोरनिफ्रायनो सारथिया गोनां सुबुंफोरखौ हेफाजाब होनायनि थांखिजों बायदि बायदि समाज अनसाय खामानियाव गोख्रोङै नांथाबबोगासिनो दं। सोलिबाय थानाय नाजानायनि गेजेरजों बे आफादा लाइमोनफोरनि गेजेराव सुबुंथिनि बेसेन आरो बिबान मोन्दांथिखौ दिन्थिदों, जाय सोलोंथायारि जिउनि अनगायैबो नंगुबै समाजारि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय सिगांबोदों। सारथिनि सोद्रोमाफोरा बुङो दि बे आफादा इयुनावबो बेफोरबायदि सिबिनाय खामानियाव नांथाबनानै थागोन। गोब्राब समाव मानसिफोरखौ हेफाजाब होनानै बे हानजाया गोबां लाइमोनफोरखौ समाजारि सिबिनायाव नांथाबनो थुलुंगा होनो आरो मोनसे बांसिन जोथोन लानाय आरो बयखौबो लाफानानै समाज सोरजिनो थाखाय खामानि मावनो मिजिंथिदों।
द'थि खौराङाव दङ आसामनि सावथुन दिहुनगिरि रिमा दासआ दिथा होनायनि थाखाय मुंदांखा निउयर्क वुमेन इन फिल्म एन्ड टेलिभिजन बान्था मोननो हादों। रिमा दासआ गावनि सावथुन भिलेज रकस्टार्स 2 नि थाखाय मान मोनदों, जाय भारतारि उदां सावथुनाव सासे गाहाय गारां महरै बिथांनि मुलुगनाङारि सिनायथिखौ आरोबाव गोख्रों खालामदों। बाख्नायजानाय असमिया सावथुन दिहुनगिरि रिमा दासआ गावनि मुंदांखा केरियाराव मोनसे आरो गिदिर हादोरनाङारि मान दाजाबदेरदों, जाय सावथुनाव मुलुगनाङारि आबुं महरै गावनि थाथायखौ आरो गोख्रों खालामदों। बिथाङा 2025 मायथाइयाव फोसावजानाय गावनि गोदानसिन सावथुन भिलेज रकस्टार्स 2 नि थाखाय दिथा होनायनि थाखाय निउयर्क वुमेन इन फिल्म एन्ड टेलिभिजन एवार्ड NYWIFT मोननो हादों। रिमा दासआ बे बोसोराव सावथुनाव साबसिन बिहोमा होनायनि थाखाय सायख'जानाय 10 मुलुगनाङारि थाखोआव बाख्नायजानाय सावथुन दिहुनगिरिफोरनि गेजेराव दं। निउयर्क वुमेन इन फिल्म एन्ड टेलिभिजनआ मोनसे मुलाम्फा गैयै आफाद जाय आमेरिकानि रंजानाय दारिमिनाव गोबां मान होजायो। बेयो मोनसे दावगाफुनाय फसंथान जाय सावथुन, टेलिभिजन आरो डिजिटेल मिडियायाव खामानि मावनाय आइजोफोरखौ चेम्पियन खालामो आरो फालियो। 7थि खौराङाव दङ हाग्रानि मैदेरफोरा नगावआव दावराव-दावसि खालामो, 3 सुबुङा गोब्राबै जोखोम। मैया फुङाव गावनि न'निफ्राय ओंखारनाय समाव पंकज शइकिया, बेटी शइकिया आरो तुलसी शइकिया मुंनि 3 सुबुंखौ हाग्रानि मैदेरफोरा गाग्लोबो। आसामाव बांबोनाय सुबुं मैदेर दाङाबाजिखौ दिन्थिनाय मोनसे गिख्रंथाव जाथायाव नगावनि बरहामपुरनि जला गामिया मंगलबारखालि फुङाव गिखांदों मानोना हाग्रानि मैदेरफोरा सुबुं बस्तियाव हाबदों, गिनाय, जखम आरो खहा जालांदों। खौरां मोननाय बादिब्ला पंकज शइकिया, बेटी शइकिया आरो तुलसी शइकिया मुंनि 3 सुबुंखौ फुंनि थाबायनो ओंखारनाय समाव हाग्रानि मैदेरफोरा गाग्लोबो। खौरां मोननाय बादिब्ला 3बो जखम जायो आरो थाबैनो देहा फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जायो। बे दुखुनांथाव जाथाया कामपुरनि साखाथियाव थानाय पाटिया पामाव रेलगारिनि सौग्रावनायाव मा-9 मैदेर थैनायनि साननैसो उनावनो जादों, जाय ओनसोलाव सुबुं आरो जिब-जुनारफोरनि बांबोनाय खैफोदखौ दिन्थियो। मख'नो गोनांदि जिल्लानि गुवार ओनसोलाव हाग्रानि मैदेरफोरा उदाङै बेरायबाय थानायखौ खनले-खनले नुनो मोनदोंब्लाबो हाग्रा बिफाननि फिननायखौ जेबो गोहोम खोख्लैनो हायै होननानै सोंखारिनाय जादों। मैदेरफोरखौ सुबुं थाखुलिनिफ्राय गोजानाव लाखिनो थाखाय सांग्रां राहा गैयैनि जाहोनाव थागिरिफोरनि गेजेराव गोबां रागा जोंनाय सोमजिदों। गुबुन फारसेथिं आरोबाव मैया बेलासियाव नगावनि ननै पानिगाव गामियाव मैदेरनि गाग्लोबनायाव आरोबाव 2 सुबुङा जोखोम जायो। बिसोरनि गेजेराव हिलतपाल मुंनि सासे लाइमोना फालोजों गाग्लोबजानानै न'फारसे गिदिंबोफिननाय समाव गावनि अंग'आव गोब्राबै जोखोम जायो। जेरै जिल्लायाव बेफोरबादि जाथाया बांबोगासिनो दं, बेनिखायनो थाबैनो राहा लानायनि दाबिया गोख्रोंसिन जाबोगासिनो दं। थागिरिफोरा गाव गावनि हारियाव रैखाथियै थानो हानायनि मोन्थायखौ दाबि खालामगासिनो दं आरो रैखाथि नागिरगासिनो दं। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। बेजों लोगोसे नोंथाङा लाइक, शेयार खालामना होब्लानो जाबाय। गोजोन्थों।